peace and harmony across the border and fostering an environment of brotherhood so that we all can live in a mutual cooperation across the border. Now, sitting here, I have been listening to various people speaking on certain issues which has been developing from certain time, especially the issue of Mithun, which has been trespassing to Assam, and thereby it has been grazing on crops and other things being raised by farmers there. And it has become a matter of concern for the people raising methone because whenever they grow, compensation be given to the person whose crops have been damaged by the methone. Okay, we all fairly understand that it's an animal, okay, which has been domesticated. Okay, it is its instinct to go and charge for food and graze over whatever it finds in its course of way. Now, I will take up this issue. I will let it be, known to the higher authorities that this is being an issue which is going on for some time in the border areas between Assam and Arunachal Pradesh, especially in this Gaupur area. And we will be sitting along with our Gao Pradhans and socially active people, different student organizations, and we'll also be inviting different office bearers of this place to sit and talk over this issue and let us find a peaceful and amicable solution and look for a better future. As we have heard from Mr. Basumutari and all, that slowly and gradually we are developing a better relation by engaging into marital relations and other familial relation between people from both the parties. Now, another issue that has been raised by our All Borough Students Union district president, he has raised this issue that the border festival, which is being organized in Holland, it has also become a cause of concern for the students, basically the students by the side of the border and who has been preparing for their board exams. Okay, now I would be requesting the district administration, and I will also be forming this authorities to get a talk over it so that we can reschedule the thing. It's not cancelling the thing, so that we can schedule it in a time which is convenient for all. Maybe the people who would be participating in the border festival, and also for the students from the nearby areas, so that they don't get trouble by or they not exactly trouble, but they don't get distracted by all the festive mood or celebration that is going on around. And this is the first time that I have been attending the interstate border meeting, and I am really overwhelmed by the warm reception and the greetings that I received here. And this is a very unique thing I have experienced, that we sit over dining tables, we eat and we talk. This is an open environment, and this is not a closed door meeting. Okay, although we are representing administration, but we are all sitting here as friends and we are talking about our daily issues. And this is, and what can be a better way to find a solution to problems than this? We are not sitting in a conference room, we are sitting under the sky, we are talking the genuine problems, we are talking about people at the grassroots level, and we will be talking out plans and policies to deal with the issues and bring up a solution as early as possible. I won't be speaking for long. I take my leave soon after this. I thank everyone here giving me an opportunity to speak, to express my feelings and be a part of this picnic and enjoying along with all the people here. Thank you so much for giving me this opportunity. Thank you. कुछ मतलब आपका साधन ही नहीं है, तब आप जाके फिर बताइए वही सेम प्रोसेस में गांवपुरा या करना चाहेगा आज का पिकनिक को लेकर। I am very happy attending this picnic. We have here officials from border district administration of Arunachal Pradesh. We have Gaoburas from Balijan district and also various people from different organizations.
I'm happy visiting here. It's there is a very peaceful and cordial environment between people, and they are celebrating this occasion. And really, it's a pleasure for me to visit here. सर आपका तरफ से कुछ आश्वासन आप सब देंगे कि जब भी असम के गोपुर में ना सर अरुणाचल के लोगों को जब कुछ भी हैपन होंगे आप लोगों को मतलब कांटेक्ट करने के लिए सर? So we are always ready. We are always ready there to extend all kinds of cooperation and support to people whenever they feel that the support and help is required. We are alert every time, and we have also been talking on this issue with different organizations and people from all levels, and we are putting our best efforts, and we are also having a very good environment nowadays. सर आज So far as the issue of Mithun trespass is concerned, I will be informing my higher authorities, and we will looking forward for a general and peaceful solution to this. The situation is peaceful, but since the issue has been raised, we will take it up as very seriously, and we will bring a solution to this. सबसे आगे मीडिया पर्सनल को थैंक यू। तो यहाँ पे एक्चुअली हमारा ये पिकनिक जो है इंटर स्टेट पीस कमेटी जो है ऑर्गेनाइज किया है चेंगमारा पे। तो यहाँ में तो इनडायरेक्टली अगर यहाँ में बोला जाए तो जितना भी यहाँ का असम और अरुणाचल का बॉर्डर का बीच में वो जो एक तो पीसफुल को एग्जिस्टेंस करने के लिए इन लोग को बनाया है। और दूसरा ये है कि आज का ये में मुद्दा एक आया है कि मिथुन का ट्रेसपास के बारे में। तो मिथुन को मैंने यह कहा है कि असम का काउंटर पार्ट से भी रिक्वेस्ट किया और आप सुना है। तो इनकेस हमारा यहाँ से मिथुन तो असम तो पालता नहीं है, हमारा अरुणाचल ही पालता है। तो इनकेस वहाँ ट्रेसपास होता भी है तो उसको आप लोग जो है उसको बांध कर रखिए, ताकि हम लोग का जो पीस कमेटी को बताए या अरुणाचल का गांवबुढ़ा को बताइए। और इन केस अगर हमारा मिथुन ने वहाँ डैमेज कर दिया, कोई पेड़ी को डैमेज कर दिया, कोई वेजिटेबल को डैमेज किया, तो हमारा अरुणाचल के तौर पे मैंने रिक्वेस्ट किया और बोला भी है, एश्योरेंस भी दिया है कि वी विल कॉम्पेंसेट इट, कॉम्पेंसेशन दे देगा अकॉर्डिंग टू जो आपका जो क्वांटिटी के बारे में ये है। और दूसरा बात ये है कि और हमारा अरुणाचल काउंटर पार्ट से मैंने रिक्वेस्ट किया है कि इन केस अरुणाचल पब्लिक से भी रिक्वेस्ट किया है, इन केस आपका मिथुन वहाँ जाता है तो इनकेस आपको कोई पकड़ भी देता है तो आप उसको एक प्यार से, अगर उसका वो मेहनत करके आपको पकड़ दिया है तो आपका टोकन ऑफ लव पे आप लोग कभी कभार उसको जो है प्यार मोहब्बत से थैंक यू बोल के एक थैंकफुलनेस भी दिखाना है। और अपना ये को जितने भी सोल्जरिटी है, जितना भी आपका जो मेहनत किया है उसको आप ये जो है एक्सेप्ट कर देना है कि आपने बहुत अच्छा काम कर दिया। जाबाय बेनो बैसोना गिबि गिबियावनो आङो इउनाइटेड निउस नि सोद्रोमा नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय गोजोननाय हामलायनाय बावबाय थाबाय। दिनैनि जिथु जोंनि बर्डार पीस कमिटि ककिला आरो हलंगि इउनाइट कम्बाइन जों जे मिउचुअल जे पिकनिक जों एरेन्ज खालामदों आरो बे पिकनिकआव जों दिनै मोनसे मेलबो लानाय जादों आरो बे मेलनि गेजेरजों जों मोनसे सावरायदों जे जोंनि अरुणाचल आरो आसाम बर्डाराव थानाय जोंनि जे सुबुंफोरनि माखासे जेंनाफोर, बे जेंनाफोरनि सायाव जों एसे सावरायनाय जादों। मेनलि दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि एकदम उसुं सेराव थानाय बर्डाराव थानाय जे निसि बस्ति निसिफोर दङ, बिथांमोना जे परम्परा बिसोर मोनसे मैथुन फिनाय मोनसे कालचार दं। आरो बे मैथुना मालाबा जोंनि आसामथिं फैयो, हाजोआव जेब्ला गांसोफोरा रानो, गांसो मोनजाया अब्ला जोंनि आसामाव फैयो आरो आसामनि जे जोंनि बर'फोरनि जे खेथि, बे खेथिनि सायाव नस्थ' खालामो। आरो बेहाय नस्थ' खालामनायनि जाहोनाव जोंनि रायजोफ्रा माखासे दुखु मोनो आरो बे खेथि नस्थ' जानायनि सायाव जे एसे फाइन हिसाबै लानाय जायो। दा बेफोरनि सायाव एसे सावरायदों जे नंगौ गोबां जोङो खेथिजोंनो जोङो जोंनि जिउ खुङो, फिसा फिसौ जोङो फोथाङो आरो बेनो जोंनि मोनसे खेथि आरो बेनि सायावनो जों सोनारजोबो। बेनिखायनो जोंनि माखासे सुबुंफ्रा बिनि सायाव नस्थ' जानायनि सायाव बेखौ मोनसे डिमान्ड खालामो। दा बे मोनसे राइट दं
नाथाय दिनैनि मिटिङाव मोनसे डिसिसन लादों नंगौ जुदि डेमेज जादोंब्ला लाखिनो हागोन बिनि माने मुल्यखौ नायनानै नाथाय फाइन हिसाबै नङा मोनसे कम्पेन्सेसन हिसाबै लानो हागोन होननानै मोनसे सावरायलायनानै थिरां खालामनाय जादों आरो जों जिखि जाया माने जि समाज आरो जोंनि आसामनि बर' नङा आसामनि जे गोबां सुबुंफ्रा अरुणाचलाव बिदिनो कान्थि हिसाबै थायो गोबां खामानिफोर मावो दा बिनि सायावबो जों सावरायदों जे अयनाय खालामनो मोना जि खामानि मावदों बिनि मावनायनि जि फिथाइ बे फिथाइखौ मोननांगौ आरो मोजाङै जेरै लांदों बेबायदि मोजाङै हगार हरनांगौ होननानै दिनै बालिजानि जि एडिसि सार बिथाङाबो गावनि बिबुंथिनि गेजेरजों बेखौ बुंदों जे जोंनि अरुणाचलनि मानसिफ्राबो जाहाथे जों आसामनि होननानै जाहाथे बिसोरखौ अयनाय खालामा बिसोरनि जि मोन्थाय दं बे मोन्थायखौ होनांगौ जेरैबायदि जों मोनसे बुजाफुरानि गेजेरजों जोङो लांदों बुजाफुरानि गेजेरजों जों थिनहरफिनलायनांगौ बेबायदि बाथ्राखौ लानानै दिनै बिथाङाबो बुंथिदों आरो बिनि सायाव पदक्षेप लागोन आरो दिनै मोनसे इन्टार स्टेट बर्डाराव थानाय मोनसे मेलानि सायाव जों सावरायदों बे मेलाया मोनसे जोंनि फरायसाफोरनि सायाव बहुद माने मोनसे प्रब्लेम क्रिएट जादों जितु एग्जाम सोलिगासिनो दं बे एग्जाम जाबाय थानायनि गेजेरावबो बे मेलाया सोलिदों आरो बे मेलाया दिनै जोंनि फरायसाफोरनि सायाव मोनसे गोहोम खोख्लैदों दा बेनिखायनो बेखौ जाहाथे फैबाय थानाय बोसोरफ्राव बेबायदि मोनसे सिजनखौ लानानै खालामनायखौ जा बादा गैया खिन्थु मोनसे एग्जामफोरनि मोनसे तारिखफोरखौ नायलायनानै मोनसे मोजाङै जाहाथे प्रग्रामफोरखौ खालामलायो जे रावनिबो माने नस्थ' जाया डिस्टार्ब जाया बेखौ लानानै दिनैनि जिथु सावरायनायाव बेखौ मोनसे थांखि लादों आरो बेखौ मोननैबो स्टेटनि अरुणाचलनि आबसु आरो जोंनि आसाम बर'फोरनि आबसु आरो इन्टार स्टेट पिस कमिटिनिफ्राय बेखौ मोनसे थिरां लानाय जाबाय जे फैबाय थानाय समफ्राव जाहाथे बेबायदि खालामा आरो बिनि सायाव सावरायनाय जागोन होननानै जे दिनै थिरां लानाय जादों जोबोद रंजादों जों दिनैनि पिकनिकनि जि उद्देश्य बे उद्देश्यआ जाहैबाय जोङो थांनाय 2013 मायथाइयाव जों दाजानाय बे पिस कमिटिया दिनै गोबाव बोसोर जालांबाय आरो जों लोगो मोनलायाखै बेनिखायनो जोङो दिनैनि बे पिकनिकनि गेजेरजों जोङो बयखौबो लोगो मोनलायगोन मोनसे आसा फालिनानै जोङो बे लावखार ओंखाम जानाय बे प्रग्रामखौ जोङो खालामनाय जादों आरो बेनो दिनै बेयाव गोबां संगठननिबो सफैदों आरो गोबां माने गामिनि गावबुरा सेक्रेटारिफोरखौ लानानै मोनसे ससियेल वार्कारफोरखौ लानानै दिनै बे पिकनिकखौ जोङो प्रग्रामखौ जोङो खालामनाय जादों आरो बेवहाय बयबो मोनसे इन्टारेस्ट होदों बेनिखायनो जोङो बयखौबो बे मिडियानि गेजेरजोंनो दिनै सफैनो हानाय आरो मिडियानि गासैखौबो बाव सफैनो हानाय गासैखौबो खेबसेबाव आङो हामबाय होननायजों आंनि गोसो सिंनि गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय गोजोन्थों फोरमायगोन नामा बे पिस एकर्डखौ बे पिस कमिटिखौ मानि थाखाय दानाय जादोंमोन मा थांखि लानानै पिस कमिटिखौ जोंनि थांखिया बेनो जोंनि मोनसे समाव आसामाव थानाय गुबुन जातिफोरजों जे अरुणाचलनि निसिफोरजों जे मोनसे हा सिमानि थाखाय दानलाय सुलाय जादोंमोन बाहाय माखासे आरो जोंनि सेंग्राफ्रा बेयाव थानाय माखासे जायै लोङै माखासे प्रब्लेम क्रिएट खालामदों बिसिनियाबो बिदिनो जादों बेफोरखौ लानानै जाहाथे जों बर्डाराव थानाय बेफोरखौ बे बिसयफोरखौ लानानै जाहाथे भुल बुजा बुजि जाया बेफोरखौ बुजाफुरा खालामनो थाखाय बे पिस कमिटिखौ दानाय जादों